গোৰেশ্বৰ তামোলপুৰ টংলা এইকেইটা আমি খেলিব লাগিব চিট। तामुलपुराव BPF हान्जानि खौरांगिरि मेल जथुमा तामुलपुर बियाबखौ BJP हान्जानो हगारनो नागिरनायखौ गनायनानै लायाखै। 43 नं तामुलपुर विधानसभाखौ BJP हान्जानो हगारनानै होनो नागिरनायखौ गनायनानै लायाखै गयबारि ब्लक कमिटि BPF हान्जाया। तामुलपुर जिल्लानि आवथायाव थानाय गोदानै दाफुंजानाय 43 नं तामुलपुर आरो 44 नं गरेश्वर विधानसभा बियाबखौ BJP हान्जानो हगारनानै होनो नागिरनायखौ गनायनानै लायाखै। दिनै मोनसे खौरांगिरि मेल जथुमा खुंनायनि गेजेरजों गयबारि ब्लक कमिटि BPFनि आफादगिरि गजेन बसुमतारिया खुद्रिसारनायखौ दिन्थिदों। जुदि 43 नं तामुलपुर बियाबखौ BJP हान्जानो हगारनानै होयोब्ला जेन्नायनि लामायाव थांनो हागौ BJP आरो BPF हान्जाया। गोबां माइनरिटि एबा मुस्लिम हारिनि सुबुंफोरा भट होनाय नङा BJP हान्जानो। तामुलपुर जिल्लायाव BPF हान्जानि थासारिया जोबोद गोख्रों। BPF हान्जानि बिजाथि होयोब्ला गोरलैयैनो देरहालांनो हागोन। रायजो राजाफोरा BPF हान्जानिसो बिजाथि लुबैदों होननानै बुंथियो गजेन बसुमतारिया। थांनाय BTC बिसायख'थियाव जों गयबारियाव 25,000, बागानफारायाव 18,000 आरो दाराङाजुलियाव 12,000निबो बांसिन भट मोननो हादोंमोन। बेनिखायनो बेयाव जोंनि बिथाया गोख्रों होननानै बुंथियो। जोंनि दिनै प्रेस मिट खुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय मा जों बेवहाय मोनबाय थादों बेवहाय तामुलपुर जिल्लायाव मोननै समस्ति दं। बे समस्तिनि बिथोराव मोनसेया ST समस्ति आरो मोनसेया अपेन समस्ति। बे मोननैयावबो BJP खौ केन्डिडेट होगोन होननाय जों खोनाबाय थादों। खिन्थु जों मिथिगौ बेवहाय खुनु जोंनि BPF दोलोनिफ्राय NDA जों जेबो सावरायनाय जायाखै। बिनिखायनो जों सानदों बेवहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेयाव जेबो केन्डिडेटनि जेबो थिरांथा लानाय जायाखै। आरो लादोंब्ला जों हाग्रामा महिलारि सारखौ बेखौनो बुंनो नागिरदों बा आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बिथांखौबो जों बेखौनो बुंनो नागिरदों आरो भारतनि गाहाय मन्त्रि बिथां नरेन्द्र मदि बिथांखौबो जों बुंनो नागिरदों जाहाथे बे ST समस्तिखौ बिथांमोनहा ND जों सामिल खालामनानै BJP राजनितिक दोलोनो दा हगारना होथों। बेखौ जों बिथांमोनखौ खावलायनो थाखाय दिनै बेवहाय प्रेस मिटखौ लिंनाय जादों। दा जोङो खौरां बिजोङाव नुनो मोनदों दि तामुलपुर गरेश्वर बिजनि बा खेरगाव बे मोनब्रै बियाबखौ BJP नो अलरेडि नागारनानै होबाय होननानै गिबि मन्थ्रिया मोनसे फोसावनायखौ नुनो मोनदों। बे बेलायाव नोंथांमोना माबायदि बुंनो सानो? बेखौथ' जों खोनानाय बाथ्रासो बा निउसाव जों बिदि नुबाय थादों। हयथ' सोरबा बे BJP दोलोनिफ्रायनो खायसे लिडारफ्रा गावसोरबो बेयाव इन्टारेस्ट लानो लुगैनाय लिडारफ्रा हयथ' बे खोथाखौ बुंदोंबो जानो हागौ। खिन्थु जों मिथिनायाव हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनो दासिमबो जेबो निर्देश हराखै उमुक मोनसे बे समस्तिखौ जों BJP नो हगारना होबाय होननाय बेखौ जों खुनुदिन दासिमबो मोननाय जायाखै। ओंखायनो आरो जों बेखौनो बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि सारखौ जिहेथु बिथाङा गावनो BTC खौ संग्रामनि गेजेरजों जों मोनबोनाय मोनसे काउन्सिल आरो बे काउन्सिलाव जोंहा 6टा ST समस्ति दङ। बे ST समस्तिखौ जेन BJP जों जि कमप्रमाइज खालामालासिनो बे ST समस्तिखौ बिथाङा गावनि आन्दाराव लाखि बेखौनो जोङो बिथांखौ खावलायनो नागिरदों। आरो जोंनि बे चिफ मिनिस्टार आसामनि चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा बेखौबो जों बुंनो नागिरदों ST समस्तियाव बिथांमोना नेशनेल पार्टि BJP दोलोआ बेयाव इन्टारेस्ट लायैया मोजां। जों बुङाखै जे बिथांमोनखौ हुमखि होननानै बुंदों। जोंखौ जोंनि ST समस्तिनि खाथिराव जिहेतु 6 सिडिउल एरिया बे 6 सिडिउल एरियायाव जाहाथे बिथांमोनहा ST समस्तिखौ दा इन्टारेस्ट लाथों बेखौ जों खावलायनो नागिरदों। आरो जुदि BJP नो हगारना होयोब्ला नोंथांमोना बेवहाय BPF पार्टि हिसाबै माबायदि खामानि मावगोन? हयथ' BPF पार्टि हिसाबैथ' जोङो मावनांगोन NDA जों जिहेथु जों थागोन मावनांगोन जों बेबायदिनो बिथांमोनखौ सहाय खालामनानै बिथांमोनखौ होयोब्लाबो जों बिथांमोनखौ सहाय खालामनानैनो मावनांगोन। खिन्थु खोथाया नैबेसो नैबे 43 जिथु LAC समस्ति बेवहाय बिभिन्न जाथि जनगोष्ठीया रायजो जानाय माखासे भटारफोर दङ। जेरैहाय जों माइनरिटि भटनि खोथाखौनो बुंगोन BJP नोथ' खुनु माइनरिटि मुसलमान भटआ बिथांमोननो होनाय नङा बा किसुमान ख्रिस्टान कमिउनिटिनि मानसिफोर दङ आदिबासियानो हक बर' मानसियानो हक बा आदार कमिउनिटिनि मानसियानो हक बिथांमोनहाबो बेयाव होनाय नङा। खारन माइनरिटि भटारा दिनैहाय 30,000नि एसे बारा बेवहाय दंखायो। बे भटआ जुदि BJP आव गोलैयाबा हयथ' जोंनि NDA निफ्राय
जिथु जोंना बिटिसिआव 15टा समस्ति दङ बे 15टा समस्तिनिफ्राय हयथ' जोङो मोनसे खोमानानै लानो गोनांबो जानो हागौ हयथ' बेवहाय अब्लाना जोंहा बेयाव आसामाव सरखार दानायाव जोङो हयथ' जों खम मोनहैनो गोनां जानो हागौ आरो ओंखायनो जों बेखौनो बुंबाय थादों उपाय गैया जोंथ' जुदि हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि सारा जुदि जोंखौ बिजेपिनोनो भट होदो होनना बुंबा जों वार्कारफ्रा बिथांजों नांनानै होनो हागौ खिन्थु माखासे भटारफोरखौ जोङो डाइभार्ट खालामनानै लाबोनाया जोंनि थाखाय बिराद खस्थ' जागोन आरो बिपिएफ पार्टिनिफ्राय बेफोरबायदि टिकेटनि माखासे दाबिदार ओंखारनायखौ जोङो नुनो मोनदों जेरैबायदि इमानुएल मोसाहारि बा राजेन बर' बिदिनो गोबां माखासे बिजाथिफ्रा टिकेट मोननो लुबैदोंमोन बिपिएफ हान्जानिफ्राय बे बेलायाव नोंथांमोना जुदि बिपिएफ हान्जानिफ्राय टिकेट मोनोब्ला देरहागोन होननानै नोंथांमोना सानदोंमोन ना? जोंथ' 100आव 100% जोङो बिनिफ्राय देरहाहोनो हागोन होननानै जोंहा मोनसे बिसास दं खारन जोङो नैबे 5 बोसोरनि थाखाय हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बिपिएफ पार्टिनिफ्रायनो दिनैहाय सरकारा सोलिगासिनो दङ रायजो राजाफ्रा गभर्नमेन्टआ जायजों दं बेजोंनो थायो जारे रजा जुनि रजा तारे प्रजा गतिके जों जिहेतु गभर्नमेन्टआव थाखानाय हिसाबै जोंजों जथेस्थ माखासे मोननाय मोनैखौ लानानै जिहेतु गभर्नमेन्ट मोनसे सोलिनानै दंखायो बेवहाय गतिके गासिबो भटारफ्रा जोंनोनो होगोन आरो जोंनो जुदि जायनोखि टिकेट होआ मानो बेयो जुदि गेलेयोब्ला बेवहाय जों 100% जोङो देरहानो हानायनि पसिबिलिटिया जा दंखायो जा बेखौ बिसास दंथारो